बे आंनि बिसिखौथ' आं नांफिनगौ आं बजबना लागोन आं बेखौ गाज्रि होनाखै आं रायाखैबो बे आंनि न'आव आराम थाफैनानै रायजो जाफैबा आं मोजां मोनगोन आरो। उदालगुरि जिल्ला राङागरा गामिनि रेनु बर'आ बहाबा गोमाना दं। मागो दमासिनि थाखाय हाथायाव थांनायानो दासिम न' फारसे गिदिंना फैयाखै रेनु बर'आ। दासिमबो फिन बजबना लागोननि मिजिङाव नेना दं फिसाय नगेन बर'आ। बे आंनि बिसिखौथ' आङो खावलायो आं नांफिनगौ आं बजबना लागोन आङो आराम रायजो संसार जाफिनगोन आं बेखौ गाज्रि होनाखै आं रायाखैबो बे आंनि न'आव आराम थाफैनानै रायजो जाफैबा आं मोजां मोनगोन आरो। बर' समाजाव माखासे हाबा जाखानाय आइजोफोरा गाव गावनि गथ' गथाय नखर संसारखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनाय एबा दोनखारलायनाया गोबां सोलिगासिनो दं। गुबुन थावनिफोराव न' बां गथ' गथाय गारनानै खारनाय आरो दोनखारलायनाय जाथायफोरा सानफा एफा बांबोबाय थानाय समावनो फिन उदालगुरि जिल्ला राङागरा गामिनि थागिबि 3 गथ'नि बिमा रेनु बर'आ बहाबा खारदों। रेनु बर'नि आंगो फिसाय नगेन बर'आ फोरमायनाय बादिब्ला थांनाय गोलाव समनिफ्रायनो हरिसिंगा ओनसोलनि सोरबा सिनाय मोनै सुबुंजों मबाइल फनाव रायज्लायोमोन रेनु बर'आ। आरो फोरमायबावनाय बादिब्ला सोलिफु दाननि 14 खालाराव मागो दमासिनि हाथाय खालामनो थांनायानो दिनैसिम न' फारसे गिदिंना फैफिनासै रेनु बर'आ। दासिमबो नगेन बर'आ गावनि बिसि रेनु बर'खौ फिन बजबना लागोननि मिजिङाव नेना दं। बेनिखायनो सोरबाफोर सुबुंफोरा बहाबा रेनु बर'खौ नुयोब्ला हमनानै दोननो थाखाय खावलायहरनायजों लोगोसे गाहायाव होनाय जानबुं नम्बर 6300234124 आव फोरमायहरनो खावलायहरदों। जोंनि लोगो रेनु बर'आ दाखालि थांनाय जानुवारि 14 थारिख खालि हाथाय जानो होननानै थांदोंमोन। दा बे हाथाय जानो होननानै थांनायनिफ्रायनो बे दासिमबो न'सिम गिदिंफिनाखै। जों आसा खालामबाय थादोंमोन फैफिनगोन होननानै, नाथाय दासिमहालागैबो नै दिनै बेसेबांबा गोबाव जालांबाय। नै दा जों आस्थायै दासिमबो मोनाखै। दा बेनि थाखायनो जोङो बे मानसिखौ नांफिनगौ होननानै आं माबा खालामदों, आसा खालामदों। आं बिनि थाखायनो दा नोंसोरखौ लिंहरनाय जादों। ओरैनोथ' माबाखौ गावनि डकुमेन्टसखौ लांजोबदों, आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्डखौ लांजोबदों। बे बाखि गाननाय जोमनायखौ लाङाखै, गालांजोबदों। बेखिनि हा जोंनाव साबा जायोमोन। आंना फिसाला हौवा 3 दङ, ओमफ्राय गावमोन आं आरो गासै 7 जायो आरो फरियाला जोंहा। बेयो आंनि जिउनि माबाया हिनजावा माबा जाबाय 48 बोसोर जाबाय। बेजों थांगोनथ' जेबो माबाखौनो होलाङाखै बे आंनो, खोथा होलाङाखै आरो। हाथाय जानो थांनो आं मागोनि माबा खरस लायनो होननानै थांदों बियो। बे थांनायानो थांनाय दासिमबो नुजाफैयाखै आरो। दावरावथ' जेबो जायाखैमोन, जेबो दावराव जायाखै। जों मोजांसो रायलायनानै आंबो सोंदों नों मा लायगोन हाथायाव लायनानै। आं मागोनि खरस लायनो संग्राय सान्द्रि लायनो होननानै थांदोंमोन बियो। आं ओमफ्राय आरो होमबालाय नों दाउ मानै लांफादो, खरस गैया मा गैया होननानै आं दाउ मानै हरफालायदों बेनो। आराम रायलायनानै थांदों आरो, जेबो माबा गैया, दावराव दावसि जेबो गैया। दा अबाव थांखो अबाव माखो बे मानसिया दासिमबो नुजाफैयाखै आरो। थानायावथ' आङो माबा होबाय, मिसिं रिपर्ट होबाय। बिसोरोथ' जेबो होनाखै। जेनेबा नोंहा बिदिखौ होनांगौखा, उनाव बायसान्स जुदि मानसिया माबा मोनसे जायोबा नोंनाव जेबो दाय थाला, बे खोथाखौ बुंहरदों आरो। दा नागिरनाय बेब'स्थाखौथ' जेबो होनाखै बिसोरो। रायलायनायाथ' सिगाङाव सासे मानसिजों रायलायोमोन रायलायनाया, ओमफ्राय बहुद गोबाव जाबायमोन। आं बिदि जागोन होनना सानाखैमोन आरो। रायलायना आगो बेसे सिगाङाव रायलायोमोन। मानसियाथ' बर'आनो। ओं, बे मिथियो, ओइ हरिसिंगा खाथिनि माबा मा होनो नामखौ बावबाय आङो, गामिनि नामखौ। सादोरमाखा होनना बुङो। ओमफ्राय उत्तर टेपाघाट होनना बुङो आरो। बे गामिनिमोन आरो बे मानसिया। आं बिथांजों थांफादों बायदि सन्देह सानदों दा। बेबो बे टाइमाव गैया। आं बिनि खबर लाहरदों बिनि हिनजावनियाव। दा बेनाबो दासिमबो गैयानो।
मबाइला सिगां बे थांखालिनि माबायाव नांदोंमोन नामा रिं जादोंमोन रायज्लायहरदोंमोन आङो रङिया मोनबाय नै आं ओरैबायदि गुवाहाटि मोनबाय बिदि होनहरलायनाय जादोंमोननो मोनसे समावनो सानैबो औ मोनसे समावनो थांदों आरो ओमफ्रायथ' दासिमबो गैयानो माबा मबाइलाबो सुइस अफ जाबाय हरबाबो नांला दा आंबो हरदोंमोन आंनियावबो गैया नाङा आंनाथ' हिन्जावा लांनो मोनाखै मबाइला गालांदों बे आरो दा गथ'फ्रा बेसेबां क्लासाव फरायो गथ'आ आंना दा सासेयाथ' मेट्रिकखौ होआसै गेदेरा ओमफ्राय गेजेरा डिग्रि फरायदोंमोन डिग्रि थार्ड सेम ना मा जाखोथाय थार्ड सेम मोनबायमोन आरो गेजेरा बेनिफ्राय उन्दैया मेट्रिक फेल जाबाय बिदिनो थाखा फैसा गैयिनि थाखायनो गैया आं फरायहोनो हायासै दा मा खावलायगोन नोंनि बिसिखौ मा खावलायगोन बे आंनि बिसिखौथ' आङो खावलायो आं नांफिनगौ आं बजबनानै लागोन आङो आराम रायजो संसार जाफिनगोन आं बेखौ गाज्रि होनाखै